ओंखाम उखैबाय दे जाबाय साबिखौनो अफसो खालामबाय आरो नै दा आजादि थांबाय थानोसै आरो जों जरना बारबाय आरो स' लोगोफोर नै जोङो दा दंफैयो अरुणाचलाव आरोना एसे सिङाव हाबफैबाय जोङो ओमफ्राय ओरैजाय दंबावो जों सिङाव थांबाय थाला दा नै आं भिउखौ देखायनो दै बियो मोनसे भिउ पइन्ट आरो गोबां मानसिफोर बेरायफैयो बेयाव फट' लाफैयो भिडिअ लाफैयो दा आं देखायनोसै नै नायनो हागोन नै बे मोनसे भिउ पइन्ट आरो सान्दुं दुंबा बिराद मोजां नुयो बेवहाय मानसिफ्रा गोबां फट' लाफैयो जों बै लामाजों फैदों नै ओरै माथिंबा गिदिं गिदा ओमफ्राय बिथिं थांला नोगोद गोजौ नै नै बियो जियाभारालि दैमा बे दालायसो आरोना बबेथिंबा जमा जानानै बैथिं मोनहैयो जोंनि आसामाव आरो ना ओंखाम उखैबाय बिराद गिदों आरो बियो फैनो लामाया माने गोजौ गाहायनिफ्राय गेददा गिदिना दावखोबोनाय गिदों जाहैदों सर्ट रिल्स लानोसै एबार दे गिदिंब्रा दे दे थाबायबो दे मा थाबायनायल' नै जोङो दायो गिदिंफिनसै लोगोफोर गोजौथिं थांला बिथिं लामायाबो एसे रिस्कि नालाय आरो बाइकआबो हेभि जानांगौ बेराफारसे आरो बिथाङाबो गियो जोंना ओंखायनो थांथ'ला दा गिगौ मानि गगौ होननायसो बेनिखायनो थांथ'ला आरो जों गिदिंफिनसै दायो नै बै गाहायाव नुहुरनाय लामाजों ओंखारलांनोसै जोङो स' बिदिब्ला लेट्स गो न' मबाइला हमदो न' खेबजायो खेबनायालाय दसे बानो दा दावखोनो दायो लोगोफोर ओंखारख्लायबाय नालाय जोङो साबिखौनो अफसो खालामबाय आरो नै दा आजादि थांबाय थानोसै जेराव दावखोनाय मोनो बेयावहाय स्टार्ट होनोसै आरो नै लोगोफोर साबियानो अफसो नै थांगासिनो दङ जोङो ओमफ्राय गुगानाय लामा गोदान दालां गोदान सुदामा लामा अन्थाइ गुगानाय बिराद रिस्कि नै बेयाव अन्थाइफ्रा गोलैनो गिथावना जों दाबो नै साबिखौनो अन खालामदोंमोन आरोना दसे अन खालामदोंमोन थावा नै थरसेल'सै साबि अन खालामदोंमोन जों गोजौआव दा ओमफ्राय अफ खालामफिनबाय नै बेखौ अफ खालामदों दा जों आजादि थांगासिनो दं आरो अन्थाइ हाजो गिसिखानायमोन नै बै गोजौनिफ्राय JCB जों बोखारगासिनो दङ
बेहायथ' गंनै जेसिबि लागायदोंमोन गोजौथिं देखायहरलाय हा गोजौथिं बिनिफ्राय बारा थिखोनो हायालै दै बाज्रुम दङमोन नै बेयाव गोजौनिफ्राय दै गोलैयो आरो दैलाङाव बिराद दुगैफैयो मानसिफ्रा दा दै गैया निसिना फाइनालि जों जरना बारबाय आरो हाजोआ नै बिराद अन्थाइ गिसिखायो ओइ नै कारेन्ट खुन्थाया माबायदि गेद्दा जानानै दङ नै नायदो ओरैबायदि गिथाव बाथाव मा समाव मा जायो बेनि जेबो माबा गैया आरो नै दै दं इथिं बेसेबा गोथौ दै नै ओरैबायदि गिदिर अन्थाइ आरो दैलाङाव बांसिन जायो आरो नै बिराद गोथौ दै दङ ओमफ्राय नै दिमोल जानला मोनला फैजाया आरो अखा बोथोराव दैज्लां सिजोनाव रेनिं सिजोनाव बिदि भालुकपुं टुरिजम कमप्लेक्स टुरिजम अफिसार्सनि मोनलै ओइ लामाखौ इजों बन्द' खालामबाय नामा नायदिनो खामोन ना जों दा बे सिङाव हाबबाय रेस्टुरेन्टबो दङ मिउजिक भिडिअ बायदिसिना शुटिं लाफैयो बेयावहाय ओमफ्राय फिल्मबो लायो गोसोआ बोराया फिल्म ना बेयावहायबो दं आरो लकेसना ओरैनो फाखसेल' हाबबाय जेबो माबा खालामासै Huh?